खुलुमबाय बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण बिथांखिनि गेजेरजों सरकारि न' मोननो हानाय मुलाम्फागिरिफोरनो सेंक्सन लेटार राननानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ क'क्राझार जिल्लायाव गासै 11,520 नखरफोरा मोननो हादों PMAY-G सरकारि न' मिरु सरकारनि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण बिथांखिनि गेजेरजों आसामाव सरकारि न' मोननो हाबावदों आसामनि गासै 3,88,358 नखरफोरा दिनै रायजो नाङैनो दाब दाब जिल्लाफोराव मिरु सरकारनि PMAY-G बिथांखिनि गेजेरजों गोरिब थाखोनि न' गैजायै सुबुंफोरनो न' लुफुंनानै होनायनि असिलायै सायख'जानाय मुलाम्फागिरिफोरनो सेंक्सन लेटार राननानै होनाय बायदियैनो क'क्राझार जिल्लायावबो PMAY-G सरकारि न' मोननो हानाय सा 11,520 मुलाम्फागिरिफोरनो सेंक्सन लेटार राननानै होनाय जादों। बेबादिनो क'क्राझार जौगाखां खोन्दो मावखुलियाव मोनसे हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय सा 1,140 मुलाम्फागिरिफोरनो सेंक्सन लेटार राननानै होनाय जादों। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया PMAY-G सरकारि न' मोननो हानाय मुलाम्फागिरिफोरनो सेंक्सन लेटार गथायनानै होयो। मख'नो गोनांदि बे खेबाव बिटिआरनि दरबा जिल्लायाव गासै 32,859 नखरफोरा सरकारि न' मोननो हादों। बेबादिनो क'क्राझार जिल्लायाव 11,520, चिरां जिल्लायाव 3,299, बाक्सा जिल्लायाव 5,427, उदालगुरि जिल्लायाव 9,125 आरो तामुलपुर जिल्लायाव 3,488 नखरफोरा PMAY-G सरकारि न' मोननो हादों। नेतृत्वत 3,88,358 जी आमार PMAY घर निर्माण करार कारणे प्रथम किस्ती दियार कारणे एटा सभा आयोजन होइसे समग्र अসমते आरो मुख्यमंत्री डांगरिया इतिमध्ये এই 3,88,000 जी 358टा जी घर আছে এই ঘরখিনি নির্মাণ করার কারণে যিখিনি ইয়ার সিস্টেম হব যিখিনি ব্যবস্থা হব এই গোটেইখিনি কথা এক্সপ্লেইন কৰিলে মই আজি অসমৰ 3,88,358 যি পৰিয়াললৈ অভিনন্দন জনাইছোঁ যে তেখেতসকলে ৰ'দে বৰষুণে ভাল বেয়া সময়ত সুৰক্ষিতভাৱে থাকিবৰ কাৰণে পৰিয়ালৰ কাৰণে এখন ঘৰ পাবলৈ গৈ আছে মই সকলোকে অভিনন্দন জনাইছোঁ। একে সময়তে মই ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাইছোঁ। তেখেতে আজি সমগ্ৰ ভাৰতত যি দুখীয়া পৰিয়ালৰ কাৰণে ঘৰ নিৰ্মাণ কৰা আঁচনিটো ইমান ক্ষিপ্ৰতাৰে আগুৱাই গৈছে আৰু ইমান আন্তৰিকতাৰে তেখেতে কৰি আছে ইয়াৰ কাৰণে মই প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাইছোঁ। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই এই আঁচনিটো অসমত যাতে সফলভাৱে ৰূপায়ণ হয় ইয়াৰ কাৰণে প্ৰত্যেক সময়তে তেখেতে আমাৰ মাজত বিভিন্ন কথাবিলাক আলোচনা কৰি বিষয়াসকলক এক্টিভ কৰি VCDC বা পঞ্চায়তৰ মানুহখিনিক এক্টিভ কৰি যাতে এই ঘৰবিলাক ভালভাৱে নিৰ্মাণ হয় ভালকৈ নিৰ্মাণ হয় ইয়াৰ কাৰণে কিছুমান ব্যৱস্থা তেখেতে ইতিমধ্যে কৰি আছে আৰু যাৰ কাৰণে এতিয়া অসমে বহুতখিনি সফলতা অৰ্জন কৰিবলৈ সক্ষম হৈছে। মই অসমৰ PNRD ডিপাৰ্টমেণ্টৰ মন্ত্ৰী ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়াকো ধন্যবাদ জনাইছোঁ যে তেখেতে প্ৰত্যেকটো জিলাত ভিজিট কৰি আজি এই ঘৰবিলাক যে নিৰ্মাণ হ'ব লাগে ইয়াৰ কাৰণে তত্ত্বাৱধান লৈ আছে যাৰ কাৰণে অসমৰ PMAY ঘৰ নিৰ্মাণৰ যিটো ৰিজাল্ট সেইটো বহুত ভাল। আজি বড়োলেণ্ডত 5খন ডিষ্ট্ৰিক্ট মিলি পেলাই আমাৰ 32,922টা পৰিয়ালে এই ঘৰটো পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু কোকৰাঝাৰত অকলে 11,583 আমাৰ 83টা পৰিয়ালে ইতিমধ্যে ঘৰ পাবলৈ সক্ষম হৈছে। গতিকে আমি আজিৰ পৰাই আমাৰ এই 5খন জিলাত এই যে নতুনকৈ হ'ব লগা ঘৰ 32,000 ঘৰটো যাতে সময়মতে আমি নিৰ্মাণ কৰিব পাৰোঁ ইয়াৰ কাৰণে ব্যৱস্থাটো ল'ম আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ যিটো ছিষ্টেম আছে ছিষ্টেমটো এক্টিভেট কৰি ৰাখিম যাতে এইবাৰৰ ঘৰটো অতি শীঘ্ৰে নিৰ্মাণ কৰা হয়। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर'
बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।